खुलुमबाय जोंहा दिनै रुपाथि मायथाइ अल बड'लेण्ड टाइकन्ड' एस'सिएशननि दिनैहाय जोंहा साननै हाबाफारि जाबाय गाबोन जोबथा हाबाफारि दा जोंनि बे हाबाफारियाव गोबां डिस्ट्रिक्टनिफ्राय नुजाफैनो हादों खाथि खाला जोंनि आसामनिनो लोगोसे वेस्ट बेंगलनि दार्जिलिंनिफ्राय नुजाफैदों बिहारनि फैदों इउपिनि फैदों आरो जोंहा लोगोसे इन्टारनेशनेल जोंहा रेफारिफोर दा सफैदों दिनै दिल्लीनिफ्राय उत्तराखन्डनिफ्राय हिमाचल प्रदेशनिफ्राय माखासे इन्टारनेशनेल रेफारि फैदों आरो लोगोसे जोंहा बे गोजोनथाव बाथ्रा जोंहा साउथ करियानिफ्राय सेंसं दं 9 दान ब्लेक बेल्ट बिथाङा बाहाय नुजाफैदों दा जोङो जोबोद खुसि जों सिलभार जुबिली जोङो खुंनो नागिरनायाव बा खुंनायाव जोंनि साउथ करियानिफ्राय जों सासे आलासि जोङो लेंबोनो हादों जोङो सानदोंमोन गोदो सिमां साउथ करियायाव माला थांनो बा माला बिसिनि आलासि लेंबोनो नाथाय गमामायैनो दिनै 25 बोसोर बैसोआव जोङो साउथ करिया 9 दान ब्लेक बेल्ट ग्रेन्ड मास्टारखौ जों लेंबोनो हाना जों जोबोद खुसि आरो जोङो 25 टपनि गेजेराव दिनैसिमाव जोङो गोबां इन्टारनेशनेल लेभेलाव जों गथ'फोरखौ दैथायहरनो हाबाय आरो आसा खालामदों जोङो फैगौ बोसोरफ्राव जोङो साबसिन हामसिन खालामनानै जोङो बड'लेण्ड ओनसोलखौ टाइकन्ड'जों मोनसे गोगोम मोनसे सिनायथि होनो थाखाय आरो जोङो आसा खालामदों गभर्नमेन्टआबो जाहाथे बेखौ आखायाव लायोबा मार्शेल आर्टनि थाखाय मोनफ्रोमबो स्कुलाव स्पेसियेलि गार्लसफोरनि थाखाय बिराद मोजां जागोन होननानै आं आसा खालामो दा बेनि थाखाय जों गभर्नमेन्टजों एसे रायज्लायनो खोथा दङ जा आं मालायखौ बुंनो थाङा बिटिसि गभर्नमेन्टआ लायोबा जाहाथे मोनफ्रोमबो स्कुलफ्राव कलेजफ्राव जुदि मार्शेल आर्ट हिसाबै सेल्फ डिफेन्स हिसाबै जुदि टाइकन्ड'खौ जुदि इनक्लुड खालामोबा आं जोबोद गोजोनगोन बे जोंनि उद्देश्य आरो जोंहा सेपारेट जोङो दिनैसिम गेलेनो हायाखै सेपारेट स्टेट नङा हिसाबै दा जोंनि उद्देश्यआ मा सेपारेट गेलेनाय दा जोङो नैबे आङो बुंनायनि गेजेरजों बुंहरनो नागिरदों जोंनि गभर्नमेन्टखौबो जाहाथे जोंनि स्पर्ट्सखौबो आलादा गेलेहोनो हानाय नट अनलि टाइकन्ड'ल' एन्टायार बड'लेण्डआव जेसेबां खेला दङ बिसोरखौ जों सेपारेट बोरै गेलेनो हायो बड'लेण्ड जानानै बा बिटिसि जानानै दा बेखौनो आङो बिथांमोननिसिमबो गुरै खावलायनाय थाबाय जाहाथे बेखौबो एसे इनिसियेटिभ लानानै खामानिखौ मावो दिनै एमपि सार बिथाङा बुंलांदों बिश्वजित एमपि सारा जोंना प्रेसिडेन्ट अल बड'लेण्ड टाइकन्ड' एस'सिएशननि बिथाङा बुंदों जोङो दा प्रसेस लागासिनो दं बोरै जों सेपारेट गेलेनो हानो दा आं बिथांनिसिमबो धन्यबाद दा जोंनिनो सार बियो एमपि सारा जोंनिनो प्रेसिडेन्ट अल बड'लेण्ड टाइकन्ड' एस'सिएशननि आं सासे अल बड'लेण्ड टाइकन्ड' एस'सिएशन जेनेरेल सेक्रेटारि जानानै नोंथांनि दिनै अल बड'लेण्ड टाइकन्ड' एस'सिएशननि रुपाथि मायथाइ फोरबो बे रुपाथि मायथाइ फोरबोआ मैयानिफ्राय जागायदों गाबोनसिम जागोन आरो बे रुपाथि मायथाइ फोरबोआव बानजाय आफादनिफ्राय मोनसे माउथपिस बहननाय जादों बानजाय आफादथ' नङा मेन आफादनिफ्राय मोनसे टाइकन्ड' होननाय खुगा लाइसि सुजुनाय जादों बे खुगा लाइसि सुजुनायखौ गाहाय सुजुगिरि हिसाबै आं खामानि मावनो मोननानै गोजोननाय मोनदों बे खुगा लाइसियाव जोङो क'क्राझार उदालगुरि चिरां बाक्सा बे मोनब्रै जिल्लानि गेलेगिरिफोरनि टाइकन्ड' फिल्डआव जेसेबांनाखि एचिभमेन्ट दङ बे रेकर्डखौ जोङो बे माउथपिसाव जोङो प्रिन्ट खालामदों बेजों लोगोसे गेलेमुनि जि गोनांथि जि इम्परटेन्स टाइकन्ड'नि जि इम्परटेन्स बेनि सोमोन्दै माखासे लिरबिदां जोङो बे खुगा लाइसियाव जोङो प्रिन्ट खालामदों आरो बेनिफ्राय आसामनि गभर्नर मानगोनां चिफ मिनिस्टार आरो बिटिसिनि मानगोनां चिफ बिथांमोननिफ्राय जोङो गाहाम हामलायथि रादाब जों मोननो हादों आङो मिजिंथिदों नैबे खुगा लाइसिनि गेजेरजों जों समाजाव मोनसे मोजां मेसेज जों होनो हागोन आरो स्पर्ट्स एस ए हुल आरो पार्टिकुलारलि टाइकन्ड' बेयो जोंनि थाखाय मानो गोनां बेनि सोमोन्दै मोनसे मेसेज हरनो हागोन होननानै आं मिजिंथिदों आरो नोंथांमोननि बे मेडियानि गेजेरजों आं माखासे बाथ्रा बुंनो सानदों जे टाइकन्ड'आ गेलेनायल' नङा टाइकन्ड' गेलेनायजों लोगोसे जोङो समाज फोसाबनाय हाबाखौ जों मावनो हायो दा जोंनि समाजाव जों माखासे जेंनाफोरखौ जों नुदों जेरै उन्दै बैसोआव उन्दै गथ'फोरा फरायनायखौ नागारनाय उन्दै बैसोआव हाबा जानाय उन्दै बैसोआव माखासे समाज हेंथा हाबा मावनाय बेफोरखौ जों नुनो मोनदों दा बेफोरखौ फोसाबनो थांनायाव जोंनि बिमा बिफाया गोबां बिबान दङ आरो नैबेफोरबायदि जि प्लेटफर्म नैबेफोरबायदि जि मावथाय टाइकन्ड'नि गेजेरजों जों साफ्रोमबो बिमा बिफाया जुदि गोसो जायोब्ला जों गावनि गथ' गथायखौ जोङो बे हाबाफारियाव जोङो मुखुब लाखिनानै गाज्रि साननाय गाज्रि मावनाय बेखौ जोङो होबथानो हायो
आरो सासे गथ'नि गोसोआ जेब्ला उदां जायो लांदां जायो एन एम्पटि माइन्ड इज डेभिल वर्कशप होननाय मोनसे इंराजियाव राव दङ दा बेनिखायनो आङो बुंनो सानदों मा जे जोंनि गथ' गथायखौ फरायनायजों लोगोसे जोङो जिखुनु मोजां हाबायाव जों बिजि लाखिनांगौ बियो जाहैबाय खारनाय बारनायबो जानो हागौ मेथाइ खननायबो जानो हागौ सावगारि बोनायबो जानो हागौ कम्पिउटार सोलोंनायबो जानो हागौ जिखुनु मोजां हाबाफ्राव जों जुदि बेस्थ' लाखियोब्ला गथ'फ्रा गाज्रि हाबा मावनो सम मोननाय नङा गाज्रि बाथ्रा बुंनो सम मोननाय नङा गाज्रि हुदा जौगानो सम मोननाय नङा सब समाय बेस्थ' थायोब्ला मोजाङाव बिसोरो जौगालांगोन फरायनायजों लोगोसे बेखौ आं मिजिंथिदों आरो दिनै अल बड'लेण्ड टाइकन्ड' एस'सियेसना जि रुफाथि मायथाइ फोरबो खुंदों बेयाव जों नुदों गोबां रायजोनिफ्राय बुरजा गेलेगिरिफोर फैदों आरो बिथांमोननि बेयाव पार्टिसिपेसन लानाया जों बयनिबो थाखाय मोनसे इन्सपिरेसन आरो बेखौ नुनानै जोंहा सोलोंनांगौ दङ आरो आं मिजिंथियो नैबे टाइकन्ड' जि एस'सियेसननि रुफाथि मायथाइ फोरबो बेनि गेजेरजों समाज फोसाबनो हानायनि मोनसे मोजां मेसेज थांनो हागोन होननानै आङो फोथायदों आरो बेजों लोगोसे आं मोनसे जोबनायाव बुंबावगोन मा जे जोंनि बर'नि गेजेराव बर'फोरखौ बर' सेंग्रा सिख्लाफोरखौ जोङो गेलेमु फोथाराव जौगाखांहोनो जोंनो प्लेटफर्म नांगौ आरो बे बेलायाव आसाम सरकारानो जा बा बिटिसि सरकारानो जा जे टाइकन्ड' हक बा केराटि हक बा कंफु हक जिखुनु आफादफोरखौ फाइनान्सियेल एसिस्टेन्स होनानै इस्टाब्लिस खालामनांगौ बेयाव जोङो नुनो मोन्दों माखासे फोरोंगिरिफ्रा रां गैयालासेनो बेथन गैयालासेनो गथ'फोरखौ फोरोङो दा बेयाव गोबां खस्थ' जायो दा बेखायनो बे आफादफोरखौ फोथांनानै लाखिनायाव सरकारनि बिबान दं होननानै आं सानो गोजोन्थों